बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो नोंथांमोननिसिम बरायबाय आरो बे समाव नोंथांमोना माबेबा ओनसोलाव एबा सिनाय मोनै ओनसोलाव आखायाव थानाय जानबुंनि गेजेरजों गुगोल मेपखौ बाहायनानै दावबायलाङो नङा होनब्ला नंगौ नाथाय बेबारनिफ्राय नोंथांमोना जोंनि बे खौरांखौ नायनायनिफ्राय सांग्रां जा जेराव गुगोल मेपखौ बाहायनायनि उनाव जायगायावनो साथाम सुबुंनि जिउ खहा जानाया हादोर नाङैनो खौरां बिजोङाव गोसारदों आरो गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारदों जेराव नोंथांमोना माखासे समाव गुगोल मेपनि गेजेरजों गोबां बेफोरबायदि जाथाय जानायखौ नुदों जेराव गुगोल मेप बाहायनानै माखासे ओनसोल एबा माखासे गिख्रंथाव जायगायाव सहैनाय माखासे दैमायाव सहैनाय माखासे हाखर हालायाव सहैनाय खौरांफोरखौ गोबां बेफोरबायदि मोनखाबाय नाथाय बे बाराव गुगोल मेप बाहायनानै मोनसे दालांजों थांबाय थानाय समाव बे बानायहांबाय थानाय दालांनि गेजेरजों गुगोल मेपआ जेब्ला सिगनेल दिन्थिदोंमोन बे सिगनेलनि गेजेरजों दावबायलांनायाव बा गारि सालायलांनायावनो हरखाबै आद्रा जाना थानाय दालांनि गेजेरजों दालाङाव गोग्लैलांनानै जायगायावनो साथाम सुबुंनि जिउ खहा जादों जेराव बे जायगाया जादों उत्तर प्रदेशनि मोनसे जायगायाव जादों आरो बे उत्तर प्रदेशआव बेबायदि गुगोल मेप गावनि मबाइलाव एबा आखायाव थानाय मबाइलनि गेजेरजों गुगोल मेप बाहायनानै गारि सालायलांबाय थादोंमोन आरो बे गुगोल मेपआ आद्रा जाना थानाय दालांजों सिगनेल दिन्थिदोंमोन नाथाय सिगनेल दिन्थिनायजोंनो एबा सिगनेल दिन्थिनाय बायदियै दावबायलांबाय थानायाव गोबां स्पिड सालायनायावहा बेफोरबायदि जाथाय जानानै एबा दैमा सिङाव गोग्लैहैनानै साथाम सुबुंनि जायगायावनि जिउ खहा जादों बे समाव जोंनि बे खौरां बिजों एबा खौरांनि गेजेरजों जाबायदि खौरां फोसावदों बेनिफ्राय नोंथांमोना सांग्रां जानाया मोजां जेराव गोबां सुबुङानो आथिखालाव मबाइलनि एबा आखायाव थानाय जानबुंनि गेजेरजों गुगोल मेपनि गेजेरजों गोबां ओनसोलाव सिनाय मोनै ओनसोलाव दावबायहोयो जेराव गुगोल मेपनि मददाव गोबां मानि ओनसोलाव दावबायो नाथाय माखासे समाव गुगोल मेपआबो जे खैफोदाव खोख्लैयो बे बाराव रोखा जाबाय मानो होनना बुङोब्ला नोंथांमोनखौ फिन फोरमायबावोदि गोबाव समनिफ्रायनो माखासे गुगोल मेपनि गेजेरजों माखासे जाथावै ओनसोलाव सहैनाय माखासे थांथावै ओनसोलाव सहैनाय बेफोरबायदि जाथाया जाबाय थादोंमोन नाथाय बे बाराव गुगोल मेपनि थाखायनो साथाम सुबुंनि जिउ खहा जादों जेराव गुगोल मेपआ आद्रा एबा आबुं जायै दालांथों सिगनेल देखायनानै लांबाय थानाय समावनो हरखाबै गाहायाव बेफोरबायदि जेराव नोंथांमोना जोंनि डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुदों बेबायदि बे आद्रा जाना थानाय दालांनिफ्राय गाहायाव गोलैबोयो आरो जायगायावनो साथाम सुबुंनि जिउ खहा जादों जेराव बिथांमोनानोमोन साथाम सुबुं हरखाबै आरो जायगायावनो गाज्रि जिउ खहा जादों बिथांमोना गंसे सुइफ्ट डिजायरनि गेजेरजों सालायबोबाय थादोंमोन सुइफ्ट डिजायर गारिजों सालायबाय थादोंमोन आरो बे सुइफ्ट डिजायराव आखायाव थानाय जानबुंनि गेजेरजों गुगोल मेप बाहायनानै फैबाय थादोंमोन आरो बे गुगोल मेपआनो बे आद्रा जानायथिं दिन्थिनानै हरखाबै नुस'हायैयाव गोग्लैनानै जेराव नोंथांमोना बे डिसप्लेयाव साथाम सुबुंनि सावगारि नुदों बे साथाम सुबुङानो जायगायाव जिउ खहा जानायखौ बे समाव हादोरनि मोनफ्रोमबो खौरां बिजोङाव नोंथांमोना नुखाबाय बेखायनो नोंथांमोना सांग्रां जा जेराव गुगोल मेप बाहायनायनिफ्रायबो नोंथांमोना बे खौरांखौ नायनायनि उनाव सांग्रां जानाया मोजां।